नै नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैदों आरोना लाइभ थ' रायफोर फैदो दसे आंनि साबसक्राइबार लोगो फेमिलि नोंथांमोननि अननायावनोसै थ' रायजोफोर माने 8K माने 8,000 साबसक्राइबार 8K साबसक्राइबार कमप्लिट जाहांहां जाना दं आरोना थ' रायजोफोर सोरबाफोर जुदि गोदान फैदोंब्ला आरो बे लाइभखौ सोरबाफोर जुदि गोदान नायदोंब्ला साबसक्राइब खालामनानै लादो आरोना थाबैनो 8K साबसक्राइबार कमप्लिट जागोन होननानै आसा खालामो आरोना रायजोफोर नोंथांमोननि अननायखौ एसे बिदिनो मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो थ' नोंथांमोना दाखालि आंनि बे माने सासे बेंगलि मानसिया माने बर' गामसा जोंनि आर'नाइ आरो जोंनिनो बर'नि ट्रेडिसनेल दख'ना गानदोंमोन ना नै भिडिअखौ आं हगारदोंमोन बयबो मोजां कमेन्ट हरदों बयनिबो कमेन्टखौ मोजांखौनो मोनदों नंगौ रायजोफोर दानि दिनाव माने जोंनि बर'फ्रासो बहुदआनो माने गुबुनजों हाबा जाब्लाथाय गानहैनो नागिरा खिन्थु गुबुन हारिफ्रा जोंनि हारिनि ड्रेस ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ माने जों बिराद मोजां मोनो गानो आरोना बिराद मोजां मोनदों जाहैबाय गाननानै सोंदोंमोन आङो माबायदि मोनदों गाननानै मोजां मोनदोंनो बयखौबो समायखायो जोंनि ड्रेसा नङा होमबासै रायजोफोर थिगानो फैदों भिउसफ्राबो माने नोंथांमोननि अनसायनायखौ एसे मोजांखौनो मोनदों कमेन्टफोराबो मोजाङानो फैदों नेगेटिभ कमेन्ट मोनसेबो फैयाखै सब पजिटिभ गोजा थिगानो गोजा आरोना रायजोफोर ओमफ्राय रायजोफोर माने 8K 8,000 साबसक्राइबार कमप्लिट जाहांहां जादों बेनिखायनो नोंथांमोना गोदान फैनायफ्रा साबसक्राइब खालामनानै लादो आरोना आरो जायफ्रा माने आंनि फेसबुक प्रफाइल सायखं सरगियारि दा प्रफाइला आंना 13K माने जाहांहां जादों आरोना फेसबुक प्रफाइला बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर फेसबुकखौ नायदोंब्ला मोनबाय बायदोंब्ला फल' खालामना लानो हागोन आरो ना फेसबुकखौबो थ' लोगोफोर बिदिनो गेजेर गेजेर नोंथांमोनजों सम सम फैबाय थागोन बिदिनो लाइभआव माने गोबावजों फैगोन आरोना रायजोफोर ओमफ्राय दा माने जेरावबो थांनाय जाथ'वाखै न'आवनो दं आं न'निफ्रायनो नैबे लाइभखौ नोंथांमोननो लाबोदों आरोना नैबे लाइभखौ न'निफ्रायनो दा न'आवहायनो दं आरोना न'आवहायनो एसे खामानि मावलाबाय थादों सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आरो खेनसे बुंबावबाय आङो साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आं जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो नाजाबाय थागोन आंनि जायगाया माबा दिकियाजुलि बातासिपुर सनितपुर आसाम जोंना स्टेसन खाथियावनो स्टेसनजों नांजाबनायानो होनजायो आरोना ओंखारबानो मोनो आङो जाहैबाय दिकियाजुलि बातासिपुरनि आरोना ओमफ्राय सोर सोर बबे जायगानिफ्राय नैबे लाइभखौ दायो नायबाय थादों कमेन्ट खालामब्लानो जाबाय मोनसे लाइक होब्लानो जाबाय आरोना येस सियर आङो दिकियाजुलि बातासिपुरनिनो नोंथांमोना आंखौ बातासिपुराव फैब्लानो लोगो मोनगोन आरोना बातासिपुरावनो बेरायलाबाय थायो आङो न'आवनो दं नै आंनि बायला जिला गोबाय देरायावनो दं आरोना आंनि बायला जिला गोबाय देरानिफ्रायनो नोंथांमोनजों नैबे लाइभखौ दायो लाबोबाय थादों आरोना आङो नै बेनोसै आंना आं अलरेडि ब्लग मोनसे बानायखादोंमोन आंनि न'आ माबायदि आं बबे जायगानि आं हम टुर लाबोखादोंमोन आरोना नोंथांमोननि सिगाङाव देखायदोंमोन आरोना नोंथांमोन आङो दाखालि मोनसे ब्लग भिडिअ होखादों बेनो जाहैबाय आंनि न'आ थ' रायजोफोर
गोदान फैनायब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां। आङो बारा गोबाव लाइभआव थानाय नङा। आं मोजां जेसेबां हायो मोजां कन्टेन्ट ब्लग भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन नोंथांमोननि सिगाङाव। आसा खालामो नोंथांमोननि अनसायनायखौ मोनलांबाय थागोन होननानै। सोरबाफोर फेसबुकखौ मोन्दोंब्ला फेसबुकखौ फल' खालामना लानो हागोन। आरो इउटुबखौ नायग्राफ्रा साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। नोंथांमोननि आसायावनोसै आरोना रायजोफोर, नोंथांमोननि सापर्ट मोनलांबाय थागोनखौ आसा खालामनानै नोंथांमोननि आसायावनोसै। आङो दासिमबो फेसबुक इउटुबनिफ्राय फैसा थाइसेबो मोनथ'वाखै दै रायजोफोर, मोनाखै। दासो फिसा माने डलारफ्रा जाहांदों आरोना रायजोफोर। इउटुबनियाबो जाबाय जानायालाय। इउटुबाथ' जेबो प्रब्लेम गैया, खिन्थु फेसबुकआसो एसे प्रब्लेम जाना दं आरोना रायजोफोर। इउटुबाथ' फुरा थिगानो आंनिया दा कन्डिसना। भिउसफ्राबो थिगानो फैबाय थादों। बेनिफ्राय फेसबुकआबो भिउसआबो थिगानो फैदों, खिन्थु फेसबुकआव आंना आर्निंआनो जायाखै, माने मनिटाइज सासपेन्ड जाना दं आरोना फेसबुकआ आंना। सोरबा एसे गोरों मानसिजों नायजानांसिगोन। आं बहुद नाजादोंमोन हायाखै। आंनिफ्राय गोरोंसिन थायोना भिडिअ क्रियेटारफोर, दा बिसोरजों नायजानांसिगोन आरोना। ओमफ्राय आंनियाथ' आरो फेसबुकआ आर्निं जायैनि थाखायनो फेसबुकआव आं खामानि मावनोनो बास्राबाय। इउटुबाव बांसिन गोसो होयो आङो। ओमफ्राय आंना इउटुबा मोननै दं रायजोफोर चेनेला। मोनसेया जाबाय जोंनि बाथौ रिलिजननि बाथौसा ब्लग। सोरबाफोर जुदि बे बाथौसा ब्लग चेनेलखौ नोंथांमोना इउटुबाव मोनबाय बायदोंब्ला साबसक्राइब खालामना लानो हागोन। बे चेनेला आंनिनो। आङो बेवहाय माथ्र' बाथौनिल' भिडिअ हगारनाय जायो आरोना, जोंनि धोरोमनि बिखय, जोंनि बाथौआ माबायदि, जोंनि बाथौआ गुदि धोरोम, जोंनि बाथौनि सिस्टेमफोरखौ, बाथौनि आर'ज गाबनायफोरखौ, दा बाथौनिनो भिडिअफोरखौ आङो बै बाथौसा इउटुब चेनेलाव हगारनाय जायो आरोना। दा नोंथांमोननि अननायाव बे बाथौसा इउटुब चेनेलाबो 1K साबसक्राइबार माने गोदानसो खुलिदों आरोना आं बे चेनेलखौ, बारा गोबाव जायाखै। 1K साबसक्राइबार माने कमप्लिट जासिगोन आरोना बे बाथौसा इउटुब चेनेलाबो आरोना। आं मोननै चेनेल सालायो आरोना रायजोफोर। मोननै चेनेल, मोनसेया जाहैबाय नैबे आंनि मेन चेनेल सायखं ब्लगआ। ओमफ्राय नैबेनि उनावहाय आं मोनसे चेनेल सालायबावो, बै जाहैबाय बाथौसा ब्लग आरोना, बाथौसा इउटुब चेनेल। दा बै चेनेलाव माने बाथौनिल' भिडिअ मोननाय जायो आरोना, जेबो बिदि जानला मोनला भिडिअ होनाय जाया। ओमफ्राय आङो आंनि पार्सनेल ब्लग भिडिअफोरखौ नैबे सायखं ब्लगाव होनाय जायो। बै मोनसेयाव बाथौनिल' भिडिअ होनाय जायो आरोना रायजोफोर। दा नोंथांमोना बैखौबो सापर्ट खालामनो हागोन, साबसक्राइब खालामनो हागोन आरोना, लानो हागोन आरोना साबसक्राइब खालामनानै रायजोफोर। होमबा रायजोफोर आङो थाबैनो 8K साबसक्राइबार कमप्लिट जागोनखौ, नोंथांमोननि मददखौ मोनलांबाय थागोनखौ आसा खालामो। ओमफ्राय रायजोफोर आङो लाइभखौबो बारा गोलाव खालामला आरोना, बारा गोलाव थाला लाइभआवबो। माने न'आव एसे खामानि मावबाय थादों आङो दा। माने नोंथांमोननो देखायथ'ला आङो मा संबाय थादों। माने दखान दं नालाय, सम संनांगौ जायो बे बुस्थुखौ। दा आं बेखौनो संगासिनो दं आरोना, रायजोफोर सावगासिनो दङ। दा अमाबो दं, माने अमा आदाराबो गैया नै, दा बेखौ हाबासो अमा आदारखौ माने होनो हागोन आरो। खामानिबो मावबाय थादों न'आवनो। सम सावनांगौ जायो। लोंग्रा सावदोंलै रायजोफोर, लोंग्रा देखायथ'ला नोंथांमोननो, सोरबा लोंनो लुबैगोन। दैया दुंबाय, दैखौ दायो माने गारनांगौ आरोना, दैया दुंबाथाय। बेफोरखौनो मावसाबलाबायनानै एसे थुब थाब सोलियो आरोना। थांनानै थानांगौआव जिउआवहाय माबा मोनसे नङा माबा मोनसेथ' मावखानांगोन। सोरबा हटेल होनानै सोरनिबा थोरसि लथा खालाय सुनानैब्लाबो जानांगोन। सोरबा बिजनेस मावनानै जादों, सोरबा साख्रि मावनानै जादों। मोनसे नङा मोनसे जिउआवथ' मावखानांगोन, नङासै होनबा रायजोफोरना? दा नोङो जिउआवहाय जुदि मावालासिनो थायोब्ला, उदां बेराय थायोब्ला, नोंखौ सोर नायनोलै, सोर जाहोनोलै? बेनिखायनो गावनि जिउखौ दैदेनलांनांगौआव माबा मोनसे नङा माबा मोनसेथ' मावखानांगोन। आंनाबो दखान फिसासा दं आरो टुक टाक, बेजोंनो एसे एनै सोलियो आरोना। जोंहाथ' माने फादारबो गैला नालाय, फादाराबो रुंसारि जालांबाय, माने गोमालांबाय। बिनिखायनो माने खस्थ'आ एसे बांसिन जाबाय आरोना आंनियाव। ओमफ्राय आइ दङ आरोना, आइनाबो माने दखान दङ फिसासानो बिदिनो। आइयाबो थुब थाब सोलिनो आन्था माने दखानजोंनो सोलिनो हायो आरोना। ओमफ्राय जोंना जानाय लोंनाय गासिबो ज' गोजा आरोना। दखानासो मोननै दं, ओमफ्राय जानायफ्रा गासिबो ज' गोजा। ओमफ्राय न'आवहाय भागिनफोर दं।
पुरा माने आङो बेस्थ दंबाबो लाइभखौ गारथाराखै आरोना लाइभआवनो थागासिनो दं। नोंथांमोननो देखायथ'लालां माबाखौ नै मोनसेल' थ' रायजोफोर दै खेनसे गारखांबाय आरोना दैया दुंजोब्बायमोन गारबाय दायो हासिगोन बारा बुरजा दै होनांला माने खेननै गारबाय आरो खेनथाम नांबावगौ आरोना खेनथाम होबावबानो जासिगोन आरोना। होमबा रायजोफोर आङो लाइभखौ बारा गोलाव खालामला बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोननि सापर्ट मददखौ मोनलांबाय थागोन होननानै सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबसक्राइब खालामनानै लादो। होमबा रायजोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि।